खुलुमबाय दिनै जोंनि उदालगुरि दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादनि नयं लानायजों लोगोसे जों दिनै मोनसे रायजो राजानिसिम मेसेज होनो थाखाय जों मिडियाखौ दिनै बाव हांख्रायनाय जादों आरो बे मिडिया बिथांमोनखौबो जों गिबियावनो साबायखर बावबाय। जोङो दिनै दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादा गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि खुंबोयै रंजालि बैसागु आफाद फोरबो खुंनो थाखाय जोङो बे बोसोरावबो थिंथाम जादों। जा फैगौ बांला मायथाइनि 1432 मायथाइनि 1, 5 आरो 6 जोङो सानथामनि हाबाफारि लानानै जोङो गाजा गोमजायै खुंनो थाखाय जों लाहार फाहार खालामदों। बे सानथाम हाबाफारियाव जोंहा गिबियावनो थागोन जोङो गोदान बोसोरखौ बरायनाय, जोङो गिदिरखौ मान होनाय, उन्दैखौ अननाय, जों बे हाबाफारि लादों। आरो बिनिफ्राय जोङो 5 थारिखआव जोङो जोंनि बर' हारिनि जेसेबां गेलेनाय दङ बे गेलेनाय आयदायाव जोङो लानाय जादों आरो 6 थारिख अखानायै जोङो दोलो बादायनाय, आइजो बादायनाय बे हाबाफारिफोरखौ जों लादों। बे सानथामाव जों गाजा गोमजायै खुंनो जि सिन्था धारा खालामदों जोंनि मावसोम हान्जाफोरखौ लानानै, रायजो राजानि मदद लानानै। दा बेवहाय जोङो आसा खालामदों दाब दाब जायगानिफ्राय जोंनि दुलाराय उदालगुरि रंजालि बैसागु आफादाव बाहागो लाफैगोन आरो जोंखौ रायजो राजाया मोनफ्रोमबो आयदायाव हेफाजाब मदद होगोन। जोङो आसाम नाङैनो जोङो जेसेबां हायो जोङो हांख्रायनो नाजागोन बादायारिफोरखौ। बेनिखायनो जों आसा खालामदों बे सानथामनि हाबाफारियाव गासै जोंनि आसाम नाङै थानाय बर'फ्रा जेरावखि थाया मानो जों बिथांमोनखौ जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायबाय आरो साफ्रोमबो रायजो राजानि जों अननाय मोनगोन होननानै जों आसा खालामबाय। एसेनोसै।